खुलुमबाय बड'खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ सरकारि pmayg न' लुनायनि सायाव गोख्रों अजद। बर' माहारियारि फरायसा आफाद एबा बनसु आफादा pmayg न' लुफुंनाय आरो लुफुंजायैखौ नायदिं आद्रा थानांनाय न'फोरखौ खौरां लाबाय थानाय खामानिया सोलिबाय थाबोदों। जाहाथे बिटिआर ओनसोलनि गोरिब गुन्द्रानि न' एबा सरकारि न' मोनगिरिफोरनि न'आ जाहाथे आबुङै जाफुङो। थिग बे लेखायैनो चिरां जिल्लानि थाइखाजरा बिसिडिसिनि बेन्दोङाव गोग्लैनाय थाइखाजरा, खमाबारि आरो हेरेंगा गामिफोराव हाबनानै सरकारि pmayg न' मुलाम्फागिरिफोरनि लुफुंजायै न'फोरखौ नायदिंहैनानै गोख्रों रावजों सोंखारिदों। चिरां जिल्ला बनसुजों लोगोसे सान्थिपुर आरो बेंटल खोन्दो बनसुआ। मुलाम्फागिरिफोरनि फोरमायना होनाय बादिब्ला न'नि मुङै सरकारा जे हरनाय रां बेखौ गासिबो बरननानै बिसिडिसि मासिगिरिफोरनो रांखौ दिहुननानै होजोबदों। नाथाय दिनैसिम लुफुंजायैखौ दुखु मोननाय फोरमायदों। बिबानाव थानाय मासिगिरि आरो लोगो मावथिगिरिफोरानो न' लुफुंनायनि बिबानखौ लादोंमोन आरो लुफुंजायै न'खौ गिबि खोन्दो 2022 मायथाइयावनो फैनायमोन होनना मिथिहोबावदों मुलाम्फागिरिफोरा। थि समाव रां होनो हायैनि थाखाय मानसि लानानै बुख्रुब सुख्रुब खालामहैबाय गंसे नखरनि बिसि फिसाय सानैखौबो। जाथाया सोमजिदों नगाव जिल्लानि जुरिया ओनसोलाव। मजिथा बेगमनि फिसाय मेहबुबुर रहमानआ सुदगर मुंनि सासे सुबुंनिफ्राय 60,000 रांखौ सुदआव लांदोंमोन। नाथाय थि समाव सुदखौ होनो हायैयाव गावनि हाखौ बन्दक दोननायबो जादोंमोन। नाथाय रां हरग्रा सुबुङा गावनि रांखौ होफिनजोबनो थाखाय मोनसे थि सम होदोंमोन। नाथाय होखानाय थि समाव हरनो हायैयावनो साथामसो मानसि लाबोफानानै न'आव दाङाबाजि खालामफैदों आरो फिसाय मेहबुबुर रहमानखौ बुफैदों आरो गावखौबो बुदों होननानै बिसि मजिथा बेगमा अजद होदों। बिटिआर सरकारनि अनसुंथाइ। अजित बाथौनि धोरोमगुरु अजित नारायण बसुमतारीनि जिउ जारिमिन आरो धोरोम फोसावनायनि सोमोन्दै बिजाब सेबखांनांगौखौ नोजोर बोनानै 1 लाख रांनि अनसुंथाइ होनो थाखाय फोसावनानै होदों बिटिआरनि EM रनजित बसुमतारी बिथाङा। मैयानि अजित नारायण बसुमतारीनि गोथार सारादु सानाव बे फोसावथायखौ फोसावनानै होयो। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै क'क्राझार बियाबनिफ्राय पाब्लिक रिलेशन्स पार्टी एबा PRP नि बिजाथि रन्जय कुमार ब्रह्मनि खौरांगिरिनि सिगाङाव बिबुंथि। बिथाङा बुंनानै होदोंदि क'क्राझार SD लकसभा बियाबाव चिरां जिल्लानिफ्रायनो मोन्नैबो हानजा BPF आरो UPPLनि MP बिजाथि जानायनि सायाव बिसोर मोन्नैबो दोलोआ जेननाया रोखा। आं सानदोंमोन UPPLनिफ्राय बिथां राजु नार्जारिया टिकेट मोनोमोनब्ला बेबो सेंग्रा आंबो सेंग्रा फाटाफाटि जागौमोन। नाथाय दिनैनि समाव बिथांमोना रोजा रोजा गोदोनायाव आर'नाइ सोना जयनिं खालामदों। नाथाय जोंनि दोलोआव बेफोरबायदिनि गोनांथि गैया। उन्दु थानानैबाबो मेडियानि गेजेरजों आङो देरहागोना रोखा। UPPL आरो BPFआ आंनि थाखाय जेबो फेक्टर नङा होनना बिथाङा बुंथिनानै होबावो। फिन आरो सासे बर' आइजो खारनायनि खौरां। बर' आइजो खारनाय जाथाया जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनबोबाय थासै। थिग बेबायदियैनो बाक्सा जिल्ला बरमा थानानि सिङाव थानाय थेख्राखुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि फिसाय आरो सानै उन्दै गथ'फोरखौ आलाय सिलाय खालामनानै बहाबा खारखोमाना दं होननानै खौरां मोन्दों। खारखोमानाय बिमाखौ नागिरबायनानै आलाय सिलाय गाबबायनानै नागिरदों उन्दै सानै फिसाफोरा। गथ'फोरनि इयुनखौ नायनानै फैफिनजानो लुबैदों सपना बर'खौ नखरनि सुबुंफोरा। आरो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 6001915594 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखायबो खावलायहरदों नखरनिफ्राय। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।